लोगोफोर भिडिअआ सोरनि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ। भिडिअ जागोन दिनै बिबयस आरो डिएन ब्लगनि गेजेरजों। बिसोर सानैया लोगो मोनलायदों आरो बिबयसखौ फार्स्ट टाइम आं जेनेबा फार्स्ट टाइम माने बर' रायज्लायनाय बर' भइस रायज्लायनायखौ मोजां मोनदों आरो किसुमान बियो बिबयसा बर' भिडिअबो बानायनांगौ बियो बानाया आंनि फालायदे आं बानायजानो लुगैयो आरो मानो होनबा सासे बर'नि सासे मुंदांखा इउटुबार बिबयस बेखौबो आं बानायजानो लुगैयो। बर' भिडिअ बानायनांगोन ना बानायनाङा कमेन्टआव लिरा लोगोफोर बर' लेंगुवेजाव। नोंथांमोना कमेन्टआव लिरा आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। बिब्दिब्ला मोखांखौ नायसो दोङो दिनै दा जायखिजाया लोगो मोनबाय हा बुहुत माने साडेनलि लोगो मोनदो जोङो। दा नै जोंनिया ब्र'आ रेड बुल होदो कफि लोंबाय माइबा होजोब्बाय जोंनो दा खसा बे नङा बुहुत भिउवार्सफोरानो नोंनि बर' रायज्लायनाय खोनाया खेबसे ओरैनो बर' रायज्लायनाङाखै मानो ओरैनो मा खबर मा खबर रायजोफोर गोजोननाय थाबाय नोंथांजों लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय। लोगो मोनगोन न मोजां दिन लानानै बरियानो। आं माने लोगोथ' हमखागौमोन उनावबाबो मोजां टाइम लानानै लोगो हमगौमोन आरो आङो बरिया फ्रिलि माने इथ' थांथिंबाय थायो नालाय। एक वीडियो बनाना था मेरे चैनल के लिए ठीक है मैं तुमको फोन करेगा जागोन दे मैं आईफोन गिफ्ट दिलाऊंगा तुम लोग मैं चैलेंज दिलाऊंगा आईफोन आईफोन या सैमसंग का सैमसंग जागोन दे सैमसंग आईफोन नाङा सैमसंग जागोन S24 नै गोदान सिरिजआ सीरीज न्यू सीरीज जागोन दे 1 TB हा जिबाबो जायो जिबाबो डन मजा आने वाला है भाई साहब। इन भाई साहब को लेके इन सबको लेके एक दिन बनाएंगे चैलेंजेस वीडियो आने वाला है बाबा दे शेष हा होमबा आं इखौ लोंथ'लां कफि लोंबाय। सा गाइस दा नै जोंनिया बिबयस बिदाखौनो होनसै आदाखौ माने जोङो इयाव गारलांथ'नोसै माने गारना गारासै टावाङाव लिंदोंमोन हानो आरो दा बिदिनो माने आंखौ खिन्थु माने आंनाथ' गाबोन बार नालाय लिङाखै दासो मबाइल दिहुनदो भिडिअ बानायनो र' होननानै दासो बानायखादो बे नै फार्स्ट उइसआ नों खालामबाय हा एबारनि नैबे इयाराव बार्थडे उइसखौ नों माने एडभान्स खालामबाय। निउ इयाराव बिराद मोजां खामानि मावनो हागोन होननानै आसा थाबाय आरो मावगोलांगोनखौ मिजिंथिबाय। नोंथांमोनाबो एसे सापर्ट होब्रा एकदम चेनेलफोरखौ थाफा थाब साबस्क्राइब खालाम सालाखौ गोजौआव दैखोहरनांगौ आरो माने सोरबा जाथिनिफोरा गोजौआव थांनो हादोंबा जोंनि बर' राइडारा मानो थांनो हाया मानो लागाव जिखाबो जों रायगोन जों नोंगानो दे माने बर' रावजों जोंना नांलायनाय आंनिया माबाया सानजारि जायो दै सानजारिखौनो नांगौ नांलायनाय माबि ओरैसो लागाव कन्टेन्ट क्रिएट खालामो बेस्ट रावजोंबो लोब्बा गैया डाइरेक्ट कन्टेन्ट बानायो डाइरेक्ट फ्रेश कन्टेन्ट नाय साबस्क्राइब खालाम बिथांखौ सापर्ट हो सानसे गोजौआव नुगोन आरो गोजौआव बिथांखौ नुयोब्ला जोंहाबो बुंनो हागोन बिखाफोर दाननानै जोंनि बर'निनो बे सासे सेंग्रा गोजौ सहैनानै दं राइड खालामगासिनो हनै नायर जों देखायनो हागोन सोरनिबा सिगाङाव खिन्थु रावबो गैयाबा जों मा ओरैसो जों दा गुबुन माइबियाव गिदिंबाय थायो जों माबा जायोथ' मा होनो जों देखायनो हाया जेबो नोंसिनि बडलेण्डआव मा दोङो जोङो गावसोरनि जायगायाव सोङो नोंसिनाव मा दोङो मा नोंसिनि हारिमुवा मा जोङो मिथिनो लुबैयो अबभियासलि जों भिडिअस बानायो इन्टारटेनमेन्ट जों इन्टारटेनमेन्टखौ बानायनायनि अनगायैबो जोङो नलेज एगाथा खालामो माने थांनानै जोङो नायनो लुबैयो बिसिनि कालचार जानाय लोंनाय थानाय बेफोरखौ सब नायनो लुबैयो दा जोंनियावबो जों माखौ देखायनो लाबोगोन जोङो जेबो गैया होनगोन आङो जोंनियाव टुरिजम डिपार्टमेन्ट जेबो माबा ख्याल लाया टुरिजम डिपार्टमेन्टफोरा ख्याल लानांगौ आं डाइरेक्ट होनो सोरखौबा आङो टुरिजम डिपार्टमेन्टनि मानसि मोनबा आं डाइरेक्ट होनगोन मानसिखौ टुरिजम डिपार्टमेन्टखौ जोंनि नियाव ख्याल लाथारनांगौ जायखौ जों लाया टुरिजम बाहेरनिफ्राय जोंनि बडलेण्डआव मानसि फैगोन बाहेरनिफ्राय बडलेण्डआव मानसि फैबा बे मानसिया जोंनो खरस खालामफैगोन बे खरसआ जोंनि मायाव खालामगोन जोंनि लकेल मानसिनियाव थाफायगोन जाफायगोन लोंफायगोन बिनि खरसाखौ बे जोंनि बर' मानसियानो मोनगोन जोंनि लकेल मानसियानो मोनगोन देट्स फायदा टुरिजम ओरैबायदि फायदा जोङो उत्तराखण्ड बुंनो थाङोबा टुरिजम दोनो ओरैबायदि इयाव अमिर मानसि दोङो
जोङो जुदि दा हमना ला आउट अफ मा होनो अनादार स्टेटफोरखौ जोङो लानो थाङोबाबो हमना ला दा जोङो टुरिजम बिराद माने माबायो आरो इसोरो मा होनो इखो बोगथाबो आंना जालायलाङा माने टुरिजमखौ इसोर माने लिङो गावनाव दा जोंफोरखौ स्पन्सार लिङो जोङो जोंनि स्टेटआव फैनानै भिडिअस बानायफै उमुक हटेलाव थानानै बानाय उमुक उमुक जायगा देखाय जों फानि वेसआव देखाय मालाबा जोंनि भिडिअसआ खिन्थु स्पन्सार्ड वेसआवबो जायो मिथिबाय जों स्पन्सार्ड वेस हिसाबै देखाया जों इसोरनि जानाय लोंनाय खालि देखायो बास नुनांगौ भिडिअसआव तो डेट्स जोंनाबो टुरिजमा डिपार्टमेन्टआ लाथारनांगौ आरो जोङो लायोबासो जोंनि माबायाबो डेभलप जागोन जायगायाबो आपग्रेड जालांगोन दा बेनो आर्निंनि जरिया बिराद तरिका दोङो बे बिराद तरिकानिबो जोंनि बे टुरिजमा बिराद गोदोर मोनसे आर्निं जरिया लकेलिटि मानसिफोरनि थाखाय दा जेरैबायदि सोलिगासिनो जेनेरेसना नांथारगौ आरो ना नांथारगौ एकदम टुरिजमा बिराद मोजां जोंनि कालचारखौ डेभलप खालामनानै जों इखौनो मा थिक मोजां स्टाइलाव देखायनो हायो देखायनानै जोङो बाहारनि टुरिजमखौ जोंनाव लाबोनो हायो तो हिसाबै मोनसे फेस्ट खुंनानै हो मोनसे टुरिजमनि बानायनानै हो टुरिजमनि थाखाय फैसा फैथारो बे फैसा फैनायफोरखौ मायाव दोनो जेबो बाहाया तो बेफोरखौ एसे नोजोर होनांगौ आंना डाइरेक्ट रायनाय बायदि जायो दै बुंनायानो इरकम आरो खोथाफोरा दा जोङो बुजियो जोङो मोनथियो खिन्थु मिथिनानैबो जोंनि बाथ्राया मा जोङो मासे सिटिसो जों माने एम्फौ मोस्रोमसो जोङो जोंनि बाथ्राखौ सोर लागोन सोर गनायगोन जोङो सोरनिबा सिगाङाव बुंहैगोन जोङो सैमा सोंनाय रखम भौ सोङैबाय थानायसो बेकार सैमा सोंनायखौ सै होननानै होना हरगोन जोंनि बाथ्रा बुंनाय बिदिसो नङा तो टुरिजम डिपार्टमेन्ट जोङो माबा माबि नांगौ आंनिबाथ' बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थायो आंना दा रागा जोंबा माखौबा सोलांलायलांगोन नंगौ बड'लेण्ड नांगौ मायबा नांगौ होनबाय थाबा जाया जोङो बर' हारि एदावलायबाय थाबा इनि हिस्ट'खौ थुनलायलायबाय थाबा एख' लाब गैया जोङो डेभलप लाबोनो हानांगोन बिथांखौ जोङो गोजौ दोनहरनो हानांगोन होमबासो जोंनि हारिखौ सोरबा मिथिनो लुबैगोन जोंनि हारिखौ सोरबा गावनि एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन आरो जितियानो जोंनि हारिखौ सोरबा एक्सेप्ट खालामना लानो लुबैगोन इतियानो जोंनि बड'लेण्डआ इजिलि ओरैनो जालांगोन बड'लेण्ड होननानै जोंनि जायगायाव फैनो लुबैगोन जोंनि बड' कालचारखौ नायनो लुबैगोन जोंनि गासै थासारिखौ मिन्थिनो लुबैगोन That's why जोंनि मोनसेल' जरियाबो जोङो दायो टुरिजमखौ लाबोनो हानांगौ जोंनि हारि जोंनि जातिखौ जोङो देखायनो हानांगौ सोरबा आंनि हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ बानायनायखौ बुंनो हागौ सोरबा हिन्दी बर' जानानै हिन्दी बुंबाय थायो माबा इदि बुंनो हागौ खिन्थु नों मेन्टेलिटिया एसे ल' आरो जुदि नों इदि बाथ्रा होनदोंबा नोंबो नायग्रा नोंखौनो होनदों खिन्थु आं नंगौ सिदा खोथा आङो खिन्थु सोरनिबा गाज्रि जानाय सोरनिबा हामा जानाय आंखौ मालाबाबो लुगैया आं सिदा खोथा होनो आं मालाबाबो सोरनिबा माबायाव होननो मोनाखै नोंनि भिडिअसआव आं दिनै होनबाय खिन्थु आं जि बुङो सैथो खोथा बुङो बेनो आरो जोङो दिनै हिन्दी भाषायाव बुंबासो जोङो सोरबा जोंनि हारिखौ सिनाय मोनगोन जोङो फोरमायनो हागोन जों इ नङा दे नैबे जोंनि हारिनि उमुक होननानै देखायबासो जे बे देखायनाय बे नङा जोंनि बेकग्राउन्डआव मा सोलिबाय थादों जोंनि बेकग्राउन्डआव मा नुबाय थादों जोंनि बड'लेण्ड बेनो मोनसे माने बुङै फोरमायनाय फोसावनाय मा जायगा बेकग्राउन्ड नुनानै बे सासे मानसिया आकर्षित जानानै फैनो लुबैगोन जे बुंलायनो नाङा दे बे जोंनि हारि बियो उमुक खिन्थु जों देखायबाय थाबानो एक्चुअलि मा जायगा बियो मा मिथिनो लुबैलाङो इदिनो थ' बिनि बागै मिथिनो लुबैनानै जोंनि जायगायाव फैगोन थ' बे नङा जे आं बर' माबा बर' होननानै लाबाय थाबासो नों बर' जोंनावबो थैनि खारोब्रा बर' बिमाजोंनो जोनोम जानाय जोंनाव रोदा खारोब्रा थैया ओरैबादि खारलाङो जोंबो सोरबा माबानिफोरखौ जों दा हमना ला गिदिंबाय थानाय हिसाबै जोंनावबो बिराद बाहेरनि इभेन जोंनियाव आलदा मा होनो कान्ट्रिसनिबो दा लोगोफोर दङ जोङो जे टुरिजम डिपार्टमेन्टफोरा जुदि मोजां माबायोबा जों इसोरखौ लाबोनानैबो जोङो बरिया जोङो देखायनो हायो मानो हायो जेरै सोरबा गाइड थायोबा जोंथ' दा हमना ला जेनेरेलि लाबथिंबाय थानानै देखायबाय थानाया इम्पसिबल सोरबा आं सोरखौबा पार्सनेलि लाबोनानै देखायनो हानाया किउकि आंनोबो ओंखाम जानो थाखाय आंनि बिमा बिफाबो दोङो आं बिमा बिफानो ओंखाम जाहोनोबो आं खामानि मावबाय थानो गोनां थ' डेट्स वाइ जों लाबोनानै पार्सनेलि देखायनो हाया थ' जुदि टुरिजम डिपार्टमेन्टआ बेफोर खामानिखौ मावो बेस्ट होबाय आं लागायबाय माबा बुंनाय मोनसे बेफोर रखम खोथा आरो थ' आङो रायनाय बायदि जालायलांनो थ' बेफोरनो आरो दा हिन्दी जोंफोरखौ बानायोना सोरबा ल' मेन्टेलिटि चिप मेन्टेलिटिफोरा होनो आरो बेफोर मा बानायो सासे सानै मायबा मोनसे पार्सनासो बे जाय चिप मेन्टेलिटि आरो नायो ओरैनो बुंना ला आं बर' होनना लानानै एख' लाब गैया नोंनाव बर'नि रोदा थैया खारनांगोन बायदि होमबासो नों सिं मावनांगोन खामानि नोङो बर' हारिनि थाखाय हमना आंनि खोथाखौनो होनबाय आङो सोरबा आसामिस मानसियानो मिथिबाय हमना ला आनादार स्टेटनिखौ होनला मा मानसि होनबाथाय आंखौ मिथिगोन बर' मानसि मानि सब ओंखारलांगोन इफोरनिफ्रायनो बिथाङाबो जुदि मट' ब्लगिं खालामनानै हाइ लेभेलाव थांनो हायो गोजौ थाखोआव सहैनो हायो बिनिफ्राय नाम पाइगोन मा नाम नोंनि नामा मा नाम
ध्रुबजित नार्जारि तो ध्रुबजित नार्जारि तो बे नामखौ सोंनानैनो नार्जारि सोदोबा फैबायना होमबाना बे मा जायगायाव थायो मुनि सब ओंखारलाङो तो ओंखायनो नोजोर होथारनांगौ टुरिजम डिपार्टमेन्ट आं खिन्थु रायो होखायो नङा जादोंलै दा बेनो आरो खोथाया जोंनावबो दङ जों माने बर' बिमायानो जोंखौ जोनोम होनाय नालाय जोंबो दुखु मोनो जोंनि हारिफ्रा जुदि बिदिनो गावजों गाव नारसेबलायबाय थायो सोरबा मायबा बुजि मोनखाबाय जानांगौ बुजि मोनग्राफोरा बारा बुंनो गोनां खुनु बाथ्रा गैया जायफोरा बुजि मोनग्रा बे बुजि मोनो दा सोरबाफोरा बेयावबो बुंलायगोन दा बहुत रोंनाय खिन्थु आं जेबो रोङा आं जेबो मिथिया आं जिखिनाखौ आंनि फिल मोनदों आं गाव जा आं बेखौसो जा नोंथांनि सिगाङाव बुंदों शेयार खालामदों बास आंनाव जेबो इडुकेसन गैया दे आं रावखौ फोरोंनो थाङाखै आं रावखौ बुंनो थाङाखै खिन्थु आंनि मोनसे माबाया बेनो आं जा मोन्दांथि मोनदों आंनाव जा रोदा खारगासिनो जोंनियाव जा डेभेलपमेन्ट जानांगौ बेफोरो जानांगौ आरो आंनिबा आरो माने आलादा जायगायाव गिदिंबासो मिन्थियो दा इसा जोङो आलादा जायगायाव थांनानै जों मा जोंनि जायगायाव नोंखौ लांगोन मा देखायहैगोन जोङो ओरै आरो जोङो बिराद आंना एन्टारटेनमेन्ट केटेगरिनि आं भिडिअस बानायो स' एन्टारटेनमेन्टखौनो जों देखायोल' खिन्थु बेनि अनगायैबो जों बिराद माने नलेज बिसोरनि जायगानि बागै जोङो मिन्थियो नों साननानै नाय आंना सानब्रै सानबाजों मोनसे भिडिअबो जाबावा होमबा बे सानब्रै सानबायाव मा खालामगोन आङो 2-3 मिनिटनि भिडिअस क्लिप लानानै आङो आलादा बे गिदिंबाय थायो आङो बे सानब्रै सानबायाव बेयाव आङो बुहुत नलेज मोनो आरो दा बे नलेजखौ जोंबो इसोरनो हरनो हायो नामा इसोरखौ लाबोनानै इखौ लुबैयो आरो होमबासो जोंनि बर' हारिया गोसारगोन आरो अब्लासो जों बर' हारि सासे सोरबा नङाबा रावबो नङा जों भाई सिदा खोथा दे होखायो आङो दे गाइस जय बर' हारिनि दे जय बर' हारिनि एकदम होनांगौ शेयार खावलायनांगौ बिथाङा गोजौ मोनहैनांगौ सानसे नुथारनांगौ आङो जाय मोजां खामानि मावो आं इसोरखौ बिराद मोजां मोनो जाय मोजां मावा आं इसोरखौ एकदम मोजां नाङा आरो जायखिजाया दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों साडेनलि लोगो मोननाय जादों जेन माने आगोलनिफ्रायनो लोगो मोननाय बिदि मोनसे फिल मोनदों आरो ना आं माने बिराद मोजां मोनदों आं खिन्थु सानाखैमोन बिदि साडेनलि लोगो आं माने मोनसे मोजां टाइमाव कलफोर खालामनानै फैगोन ओरै सानदोंमोन आरो ना ओमफ्राय दिनै साडेनलि जादों बिराद मोजां मोनबाय उनाव लोगो मोजां आरो इसानो इयुनफ्रावबो भिडिअस नुबाय थागोन मिजिंथिबाय आंनिया बर'आ खिन्थु बोरैबा जायो बरिया खसा बरिया दे